गिबि खेबनि थाखाय भुटान गेलेफुआव खुंफुंनाय बिफा क्रिकेट कापआ मैया जोबनानै थांबाय। गिबि खेबनि थाखाय इन्डिया भुटान फ्रेन्डशिप एसोसिएशना बोहैथि दाननि 7 खालारनिफ्राय बिफा क्रिकेट काप मुङै मोनसे भुटान आरो इन्डिया लोगोआरि क्रिकेट बादायलायनाय खुंफुंदोंमोन भुटान हादोरनि गेलेफुआव थानाय गेलेफु इन्टारनेशनेल क्रिकेट ग्राउन्डआव, जेराव भुटाननि मोनसे क्रिकेट हानजाजों बादायदोंमोन भारत हादोरनि जानानै बिटिआरनि मोनसे क्रिकेट हानजाया। बेनिनो मैयानि जोबथा बादायलायनायाव भारतनि बिटिआर क्रिकेट हानजाया भुटाननि क्रिकेट हानजाखौ 6 रानाव फेजेननो हानानै देरहासार जायो। मख'नो गोनांदि मैयानि बे जोबथा क्रिकेट बादायलायनायाव बाहागो लायो बिटिआरनि इयाम दावबायसा बर', इयाम धनन्जय बसुमतारी बिथांमोना। लोगोसे बाहागो लायो इन्डिया भुटान फ्रेन्डशिप एसोसिएशननि गाहाय नेहाथारि दावा पेन्जरजों लोगोसे बिफानि गोबां दैदेनगिरि बिथांमोनहा। आङो जोबोद गोजोननाय मोनदों आरो जोंनि साफ्रोमबो क्रिकेट गेलेगिरि कचार मेनेजार बिथांमोनखौ साबायखर जासिदों आरो जोंनि स्पर्ट्स डिपार्टमेन्टनि सेक्रेटारिखौ लानानै जइन्ट सेक्रेटारि डिप्युटि सेक्रेटारि सिएसटि आरो गासैबो मावख'गिरि बिथांमोनखौ आङो साबायखर जासिदों। मानो होननानै बुङोब्ला जोंहा बेबायदि रेडिमेड टिम गैयामोन बिटिआरआव। खुब खम समनि गेजेराव जोङो बे टिमखौ बानायनाय जादोंमोन। भुटान इन्डिया एसोसिएशन फ्रेन्डशिप एसोसिएशन होननाय मोनसे अर्गेनाइजेसन दङ बे गोदोनिफ्रायनो बिफा होननाय आरो बिथांमोना इन्डिया आरो भुटाननि गेजेराव जि गुड रिलेशनशिप एबा फ्रेन्डशिप बेखौ हमथानानै लाखिनो थाखाय बा बजायना लाखिनो थाखाय बायदिसिना प्रग्राम अर्गानाइज खालामो आरो बेबायदिनो नैबे बिफा काप 2025 बेबो मोनसे बेबायदि हाबाफारिनि मोनसे आयदा आरो बियो थांनाय 7 एप्रिलनिफ्राय जागायदोंमोन आरो दिनै फाइनाल गेम आरो बे फाइनाल गेमाव जोंनि बिटिआरनि क्रिकेट टीमा इन्डियाखौ जाना रिप्रेजेन्ट खालामदोंमोन आरो बियो मोजाङैनो देरहानो हादों। दा आं बेनि थाखायनो बिथांमोनखौ कंग्रेचुलेसन जासिदों आरो बिफा बिथांमोननि जिखिनि दैदेनगिरि जेनेरेल सेक्रेटारि लानानै बा भुटान क्रिकेट काउन्सिलनि जायफोर बिबानगिरि गासैखौबो आङो साबायखर जासिदों आरो जोंनि इन्डियान एम्बासि बिथांमोनखौ आं साबायखर जासिदों। मानो होननानै बुङोब्ला इन्डिया जानानै जोंनि बिटिआरखौ रिप्रेजेन्ट खालामनो थाखाय बिथांमोना जोंखौ खाबु होदों। आं बिनि थाखाय बिथांमोननोबो साबायखर जासिदों आरो दिनैनि बे देरहानायनि गेजेरजों आं गोसोआव सानगोन जोंनि बिटिआर ओनसोलाव क्रिकेट गेलेनाया खोब बांसिन बा बांद्राय बिदि प्रसार जायाखै। बे गेलेनायनि गेजेरजों एबा दिनैनि बे बिफा कापआव चेम्पियन जानायनि गेजेरजों जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव क्रिकेट गेलेनायनि मोनसे मोनसे वेब फैगोन होननानै आं सानो। जोंनि गेजेरावहाय माखासे लाइमोनफ्रा दिनैसिमबो क्रिकेटनि बेलायावहाय दावगानो हायाखै। दा बर'फोरखौ नोङो क्रिकेटआव बाहागो लानो नोंथाङा नोंथांनि सानिफ्राय मा खावलायगोन? आं खावलायगोन बेखौनो जे जोंनि जि फिजिकेल स्ट्राक्चार बेखौ नायोब्ला बिसेसकै जोंनि बर' सुबुंनि खोथाखौ जुदि बुङोब्ला गासैबो खेला गेलेनो हानाय फिजिकेलि स्ट्राक्चारा दङ एबा फिजिकेलि फिटनेसा दङ। दा बेखायनो गुबुन गुबुन गेलेनायखौ गेलेनाय बायदिनो क्रिकेटखौबो बिथांमोना गेलेनांगौ आरो बेवहाय जोबोद मोनसे स्कप दङ। मानो होननानै बुङोब्ला जोङो दिनै नुयो बिश्वनि भितरावनो बयनिख्रुइबो धोनिसिन गेमानो जाहैबाय क्रिकेट। दा बेखायनो बे क्रिकेटखौ गेलेनाबो गोबां मानसिया जिहेथु गाव गावनि जिउखौ खुंनो हादों मोजाङै। जोंनि बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्राबो क्रिकेट गेलेनायखौ गोसो होयोबा मोजां आरो जोङो फैबाय थानाय समाव गुबुन गुबुन गेलेनायखौ खाबु होनाय बायदिनो क्रिकेटखौबो जोङो खाबु होनो नागिरदों। दासिम आसाम क्रिकेट एसोसिएसना जोंनिसिम क'क्राझार चिरां आरो उदालगुरियाव स्टेडियाम नांगौ होननानै स्टेडियाम बानायनानै होगोन होनना बिथांमोना जों लाइजाम लिरहरदों। दा जों हाखौ नायगासिनो दङ। हाया जायोबा जोंहाबो क्रिकेट स्टेडियाम जों बानायनो हागोन आरो क्रिकेट स्टेडियाम जुदि जों बानायनो हायोब्ला जोंनि गेलेगिरिफ्रा प्रेक्टिस खालामनानै गाव गावनि केरियारखौ दानो हानायनि खाबु। खुलुमबाय। गिबियावनो बैसागो बोथोरनि बयनिसिमबो सिबिनाय आरो अननाय जासिहरबाय। आं दिनै जोबोद मोजां मोनदों। फिफानि बानजायनायाव भुटान आरो बड'लेण्ड एबा बिटिसिजों मोनसे फ्रेन्डशिप खेला जादों। बे जोबोद मोजाङै जागासिनो दं। बेनि ओंथिया बेनो जे जिहेथु जोङो बिटिसि एरिया बा बिटिआर एरियाया 100% भुटाननि बाउण्डारिनि बेन्दोङाव माने सेर सेर दङ जों। गतिके बिसोरजों गोरोबनानै थानांगौ बा फ्रेन्डशिपखौ जों बानायथारनांगौ आरो गोरानिफ्राय गोरासिन बानायनांगौ बे बुस्थुखौ जोङो मोनदांनो हादों
आरो बेनिखायनो दिनैहाय फिफायाबो बे उद्देश्य लानानै बानायदों आरो दिनैहाय बे गेलेमफु जादों गेलेमफुआ मोनसे वर्ल्डनि बिथोराव मुंदांखा माइन्डफुल सिटि जानो थांगासिनो दं गतिके बेयाव फैनानै जोंनि बिटिआरनि टीमा मोजाङैनो पार्टिसिपेट खालामदों खेलायाबो मोजाङै जागासिनो दं मिजिंथियो जोंनि बिटिआरनि टीमानो देरहागोन दा बिसिनि भुटाननि जितु टीम बे 120 रान टार्गेट खालामनो हाबासो जोंखौ फेजेननो हागोन बेनि बादैबा हानाय नंलिया दा देरहानायनि लामायाव दङ आरोखि इयुनाव बिटिआरआव गुबुन गुबुन खेलाफोरखौ क्रिकेट हिसाबै बिदि खिथानाय जायाखै इयुनाव क्रिकेटखौ थाखाय माबा थांखि लागोन नामा दा जोंहा स्पर्ट्सनि एम दङ दा स्पर्ट्सनि एमआसो बे खोथाखौ बुंनो हागोन दा क्रिकेटआव मा थांखि लादों माबायदि गेलेहोगोन माबायदि लांगोन बेनि थांखिखौ आं दिनै बुंनो हानाय नङा जोंहा माने डिपार्टमेन्टनि एम दं डिपार्टमेन्टनि एमआ बे डिसिजन इयुनावबो बेबायदि आरोबाव खुंलांबाय थानायनि थांखिफोर दं नामा एखेबारे दं बेनि खारनानो बेनो जोंनि अनलायनायखौ गोरानिफ्राय गोरा मोजां मोनलायनायखौ गोरानिफ्राय गोरा खालामनानै दिनै बे फिफाखौ बानायनाय जादों तो कैसा रहा खेल और क्या बोलेंगे अच्छा पहले तो मैं शुक्रगुजार हूँ कि बीटीआर टीम ने जीता आज जो पहले बीफा कप हम लोग जो शुरू किया 2025 का ना वो इस साल का रीटेक कर सकता है रीटेक करो अच्छा टीम बीटीआर ने आज खेल का चैंपियन उन लोग बना तो हम लोग पहली बार भूटान इंडिया फ्रेंडशिप एसोसिएशन कप को चालू किया है तो इसीलिए बहुत खुशी है कि आप लोग ने आज जीत हासिल किया तो खुशी है कि क्योंकि इस संबंध से ये जो खेल से जो संबंध बना है जो रिश्ता को फिर गहरा किया इसीलिए हम खुशी है सिर्फ बीटीआर जीता नहीं और एक तो ऐसे मौका है कि ये जो जीत है आप लोग के बिहू के लिए हम लोग के तरफ से भूटान की तरफ से आप लोग के एक गिफ्ट है तो इसीलिए बहुत खुशी है तो जो हम लोग वो खेल को ऑर्गेनाइज किया है हम लोग का सिर्फ एक ही मकसद था पहले तो खेल से दो देश के बीच में कैसे संबंध को फिर बढ़ा करके गहरा बनाने के लिए हम लोग इसके खेल से हम शुरू किया तो दूसरा है कि खेल एक ऐसी चीज है कि इससे आदमी को डिसिप्लिन सिखाता है आदमी को टीम वर्क सिखाता है और आदमी को एक दूसरे का साथ कैसे खेल के बाद फिर दोस्ती रहने के कैसे सीखता है कंपटीशन के बाद भी तो इसीलिए ये खेल से जो दोनों के देश के बीच जो संबंध गहरा बनाया वो कोई दूसरा कुछ नहीं कर सकता है तो इसीलिए हम लोग बीफा ने भी इसी को मन में रखकर तो हम लोग ने ऑर्गेनाइज किया इस साल तो हम लोग इतना बड़ा नहीं कर सका फिर भी कोशिश है कि अगले साल आने वाले कल में हम लोग इससे बड़ा इससे ज्यादा टीम इंडिया से भी भूटान में से लेके इसको खेल को इतना आगे लेके जाना चाहता हूँ कि हम लोग का एक सपना हो हम लोग का एक विश्वास है कि ये भूटान और इंडिया के बीच में ये आईपीएल जैसे बनने का कोशिश में हम लोग चालू रहेगा क्रिकेट टूर्नामेंट बेवहाय बिटिआरनि जानानै नोंथांमोना गेलेबाय आरो विनार जाबाय माबायदि फिल मोननो गिबियावनो जोङो नोंथांमोनखौ बेयाव जोंनि भुटान इंडिया जितु फ्रेंडशिप एसोसिएशन कप बे जितु टुर्नामेंट जादोंमोन दिनै बे फाइनल हाबाफारियाव नोंथांमोना बेयाव सफैनो हानायनि थाखाय नोंथांमोनखौ हामबाय होनदों जोङो थांनाय 7 तारिखनिफ्राय बे एप्रिल 7 तारिखनिफ्राय जोङो बेयाव लीग मैच गेलेदोंमोन आरो लीग मैचआव जोङो फार्स्ट मैचआव जों जेनदोंमोन बे टीमजोंनो जेनदोंमोन किन्तु नाथाय जोङो सेकेन्ड आरो थार्ड जितु लीग मैच आरो सेमिफाइनाल मैच बेयाव जों मोजाङै गेलेनो हादों आं फार्स्ट जितु लीग मैच जादोंमोन जों बेयाव बारा मोजां पारफर्म खालामनो हायाखैमोन मानो होनबा जोंहा टीम कम्बिनेशन गैयामोन किन्तु जोङो सेकेन्ड मैचनि उनाव जोंहा टीम कम्बिनेशना मोजां जाबाय जों गावजों गाव मोजाङै मिथिलायबाय बन्डिं क्रिएशन जाबाय कोअपारेशन जाबाय कोअर्डिनेशना मिलायबाय बिनि उनाव जोङो फाइनाल सफैनो हाबाय जोङो दिनै जिबायदि फाइनालाव जिबायदि टारगेट होनानै जोङो बहुत खस्थ' खालामनानै जेरै जोङो देरहादों लास्ट सेमिफाइनालावबो जोंहा बिदिनोमोन जोङो टारगेटखौ जोङो लास्ट सेमिफाइनालाव जोङो बेनिख्रुइ खमसो होसिनदोंमोन जों मात्र 93 टारगेट होदोंमोन किन्तु जोङो एगेन्स्ट टीमखौ बे भुटाननियानोमोन एसकेडी क्लाब होननाय एसकेडीखौ जोङो 97 रान्सआव जों बिसोरखौ अल आउट खालामदोंमोन आरो थिग दिनैनो बे फाइनालावबो जोंहा सेम सिचुएसन बिदिनो जदिबा जोंहा राना एसे जोङो सेमिफाइनालनिख्रुइ एसे बांसिनमोन किन्तु दिनै जोंहा
जोंनि टीम मेम्बार्सफोरा जेसेबांखिनि बलिं साइडआव जिबायदि पारफर्म खालामनांगौमोन थिग बेबायदिनो पारफर्म खालामबाय जितु सिचुएसना डिमान्ड खालामदोंमोन एज पार सिचुएसन बिसोरो मोजाङै स्टाडि खालामनानै बलखौ बेबायदिनो मोजाङै होबाय स' क्रेडिट गोस टु अल द टीम मेम्बार्स अफ बिटिआर दा बेसेबां स्कर लानानै नोंथांमोन देरहानो हादों स्कराव जोङो 6 रानाव जों देरहानाय जाबाय मानो होनबा बिसोरो टोटल 114 रानल' बुबाय 120 बुनांगौमोन बिसोरो किन्तु 106 द'नो बिसोरो अल आउट जाजोब्बाय टीम हिसाबै इयुनाव माबायदि लांनो नाजादों जों बे जोंनि जितु फार्स्ट टाइम बे भुटान इन्डिया फ्रेन्डशिप एसोसिएशन कापआ बे फार्स्ट टाइम जादों आरो बेखौ भुटान क्रिकेट काउन्सिल बर्डआ बेखौ माने अर्गानाइज खालामदों आरो बेनि दैदेननायाव बे फ्रेन्डशिप जितु बन्डिं क्रिएशन खालामनो थाखाय बिटुइन भुटान एन्ड इन्डियानि थाखाय बे टुर्नामेन्टखौ अर्गानाइज खालामनाय जादों स' जों धन्यबाद होदों मानो होनबा बे क्रिकेटनि गेजेरजों भुटान आरो इन्डियानि रिलेसनशिपखौ बा जितु फ्रेन्डशिपखौ स्ट्रं मोनसे स्ट्रेंथेन खालामनो थाखाय बिसोर जे स्टेप लादों इट इज रियेलि एप्रिसिएट जों रियेलि एप्रिसिएट खालामनांगौ आरो इयुनाव आं आसा खालामदों जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआबो बे क्रिकेटखौ लानानै एसे नोजोर होयो मानो होनब्ला जोङो जेब्ला जों बेयाव गेलेनो फैदोंमोन जोङो प्रेक्टिस खालामनो जोंहा सम गैयामोन आं निजेनो आङो डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स अफिसार चिरांनि आंहा सम मोनाखैमोन किन्तु थेवब्लाबो जों खस्थ' खालामनानै प्लेयारफोरखौ ज' खालामनानै प्रेक्टिस मोनाब्लाबो जों बेयाव फैनानै जों मोजाङै गेलेनो हाबाय आरो जोंनि टीम मेम्बारा जथेस्थ' फिट आरो बिसोरो मोजां क्लाबजों गेलेयो गुटि बिटिआरनि प्लेयार बिसोरो आरो आसा खालामदों इयुनाव जोंहा बेबायदिनो मोजां गथ'फोरा ओंखारबावगोन क्रिकेटखौबो जाहाथे जोङो डेभेलप खालामनो हायो गुबुन डिसिप्लिनखौ जों जिबायदि इमप्रुभ खालामदों क्रिकेटआवबो जाहाथे जों एसे नोजोर होनानै इमप्रुभ खालामनो हायो फैबाय थानाय जेनेरेसनाव नोंथाङा माबायदि क्रिकेटखौ गेलेजानो जों नायनो थाङोबा क्रिकेटआव जोंहा बर' हिसाबै जोङो बहुत खम दङ जोङो 80आवनो जों साननानै जों मोननो हायो चिराङावबो जों बहुत खम मोननो हायो मानो होनब्ला जोंनि गेजेराव जों नै कृष्णानन्द ब्रह्म बेबो सिनियर क्रिकेटार डिस्ट्रिक्ट इन्टार डिस्ट्रिक्ट गेलेखांनाय आरो बिथिं जोंनि मेनेजार दोङो फाकान ब्रह्म होननाय बिथाङाबो गेलेयोमोन सिगाङाव किन्तु दायो एज ए लेक्सारार हिसाबै दायो UN कलेजाव मावगासिनो दङ थेवब्लाबो बिसोरो सम होदों क्रिकेटखौ ग्र' खालामनो थाखाय जोंनि गेजेराव एसे बर'फोरनि गेजेराव एसे क्रिकेटखौ माने पपुलार खालामनो थाखाय जोंनि समाव गेलेयोमोन दायो बहुतखिनि गेलेनो इच्छा खालामब्लाबो किसुमान माने बहुत माने थाखा फैसानि थाखाय किसुमाना गोसो थाब्लाबो ओंखारनो हाया मानो होनब्ला क्रिकेटखौ जोङो फुटबलाव जेरै जोङो खम फैसाजों जों गेलेनो हायो क्रिकेटखौ जों बिदि हाया मानो होनब्ला क्रिकेटनि किट्सआव बायनायाव बा बल बेट आरो गुटे किट्स बायनायाव जथेस्थ' रां नांगौ जायो स' बेसांखिनिखौ जुदि जोंनि गेजेरावनो जों जुदि एरेन्ज खालामनानै जों एसे जुदि नायनानै जोङो क्लाबफोरखौ जोङो गाइडेन्स होनानै जोङो जुदि बिसोरनो एसे जोङो सहाय खालामनो हायोब्ला आं सानदों जोंनि गेजेरावबो मोजां क्रिकेटार ओंखारगोन होननानै